everyone, welcome back my channel. नोंथांमोनजों आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नुजाफैलायबाय। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। स' दायो जोंहा मा खालामो आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो थाखाय भिडिअखौ लानाय जाबाय। नै आं दायो जोंहानि न'आव गोदानाव दङ आरोना। दर सर जेबो होथ'नो हायाखै। मायो कुकु जोंहा दिनै गय गायनो हाजिरा लिंदों आरोना। बेनिखायनो आङो ओंखाम ओंख्रि संग्रोनोसै। बिनिफ्राय मा खालामनाय जायो नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजों खिन्थानोसै। अन्नानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। अमा बेदरजों आलु एवदों, मोनबाय आरोना। मोनखांगोन नालाय ओंखामखौ होबाय आं कुकारावनो। स' दायो आं दुब्लियाव थांनाय जायासै आरोना। ओमफ्राय आं दायो सान्दुङा एसे माबाबा थांनानै खिथासिगोन आरोना नोंथांमोननो गय गायनायखौ। आइजों ओमफ्राय हासबेन्डजों गायनो थांबाय आरोना हाजिराफोरनो। माबायदि दैजोंल' गेलेयो बियो, गगा मोनलाय लांबाय। दे मोसानाय, हाबा जाथावथाव। सैमाखौ मा होनो? मबाइल? सैमाखौ मा होनो? सैमाखौ मा होनो? खोन्थामा। मा मोननो खोन्था दे। आदै मोननो खोन्था दे। सैमाखौ मा होनो? सैमाखौ सालायानो गिदिंजोबा नोंनिया। ओमफ्राय मावजिखौ इनो मावजिखौ मा होनो? अमानो आदार होफैदों आं। हा? आन्दुखायोना आंनिया अमाया। दानो उन्दुगोन इयो नै। उन्दुनोसै नै। दा आदार जादों नालाय। नोङो मा लेक्सार हरबाय थादों मानसिया बेयाव थानानै? हा? सेसा दङ आरोना। थुबोनाय सेसा फिसाया 7थामोन, ओमफ्रायो माथाम थैबाय, ओमफ्राय गोमाजोब्बाय आरो गलांजोब्बाय। दा मासेल'सै नामा? दा फिसाया मासेल'सै नै बिमाया बिफा इयो बिमा। बिफाया ओइ हाग्राखौ लाबोदों गांसोखौ लाबोजोब। नैजों सर माबा थांनो जाबा लोगोफोर दायो आङो हाजिराफोरनोबो जाहोखांजोबनानै आंबो जाखांबाय आरोना। बेनिफ्राय जाखांनानै दायो थोरसि-लथाफोरखौ सुखांजोब्बाय आरोना। ओमफ्राय दायो दसे थानानै दसे रेस्ट लानानै आङो बारियाव थांनोसै, गयखौ माबायदि गायदों नायनोसै। फैलायसिगोन ना? खारनांसिगोन आंबो जानो नंला। मानो? मा खारा बिलाय? नै लोगोफोर जों दायो गय गायनायाव दै होनो फैबाय आरोना।
नै माबा फुलाला नुनाय जालायबाय नै नै बेफोरो जोंहानि औवा बागान आरोना भिन्दी माबायाना रानथें गोलैनो नागिरदों ओंखायनोथ' इदिनो गोजा ओरैनो जौनाय नुदों होमबा ना ओंखायनोथ' गया गोजौ जासिगोनथ' गोजौ जानासो गिलास लाबासै माबा लांदो होननायखाय खयदालसो हाखो आबौ खयदाल हाखो सय लादोना फार्स्ट सय आयनोथ' 120 ओइयाव गायलाना आयदि फिसा लोगोफोर गया माबा जौ दं आरोना ओमफ्राय माबाया फिसा फिसा नालाय ओमफ्राय बिलाइया गोलैजोबगोन होननानै औवा खाना होबाय आरोना मा दावराव जादोंसै हा ए औवाखौ मानो दानदो नोङो गोलाव गोलाव ना होजोबगोन नै थानाय रखम गोरलै गोरलैथार जादों बेनिफ्राय जावख्लायनानै बेनिफ्राय जावनानै बैयाव गायहैदो आरोना बेयाव भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो होननानै आसा लाबाय आरोना थाबैनो लोगो मोनलायफिनथोंसै नेक्स्ट भिडिअआव अननानै नोंथांमोना जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच जाय आंनि चेनेलाव गोदान अननानै सापर्ट खालामलांबानो जाबाय बाय